नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो फिसा गिदिर निउस लाना फैबाय। भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। फैदो लोगोफोर, दानिया आवगायलांसै। आबसुजों आसाम सरकारजों बिटिआरनि जानो गोनां खामानिफोरखौ सावरायबाय होननानै फोसावनाय जादों आरो बिटिआर इडुकेसन पलिसिफोरखौ डेभेलप खालामग्रोनाय जागोन होननानै बुंदों। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। उत्तर प्रदेशनि गौतम बुद्ध होननाय जायगायाव मैयाहाय प्रियंका होननाय सासे आइजोआ बिल्डिंनिफ्राय सिलिनानै गोलैयो, नाथाय प्रियंका होननाय आइजोआ थैयाखै। आथिं आखाइ बायजोबनानै मानसिया सिरियास कन्डिशनाव जानानै दङ। फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। बरपेटानि बजालियाव प्रधान मन्त्रि यजना स्किमखौ लानानै दावराव। रां जाफुंनायनि थाखाय सासे लकेल पन्सायतआव मावग्रा सासे आइजोखौ गामियारि रायजोफोरा थांनानै बुदों। गामियारिफ्रा हिन्जावखौ बुनायजों लोगोसे सेन्देलनि माला गानहोदों। लोगोसे हिन्जावनि गाननाय जोमनायजों गाज्रि आखु दिन्थिदों आरो पन्सायत अफिसखौ बुफाय बुसि खालामो आरो माखासे इम्पर्टेन्ट डकुमेन्टफोरखौ गारहरो। लोगोसे कम्पिउटारफोरखौ अराव सावदों। उनाव पुलिसफोरा फैनानै दावराव जानायखौ हेन्डेल खालामो आरो बे केसाव सासेखौ एरेस्ट खालामो। गुवाहाटीनि ट्राफिक पुलिसआ टुइटारनि गेजेरजों पस्ट खालामदों, जायफोरा बाइकखौ मडिफाइड सिलेन्डार पाइप लगायोब्ला 10,000 रां फाइन लागोन होननानै वार्निं होदों। लोगोसे बाइकनि फिनसेस हर्न बा बेल लगायनायनि एगेन्स्टबो वार्निं होदों। गुवाहाटी ट्राफिक पुलिसआ बे डिसिसनखौ नयज पलिउसन कन्ट्रल खालामनो थाखाय लादों। चाइनिज आर्मिफोरा आरो खनसे फिन हाबनो नागिरदोंमोन इन्डियायाव। गं 7-8 गेदेर गेदेर गारि लानानै हाबनो नागिरदोंमोन, नाथाय भारतनि आर्मिफोरा हगारहरो। दा हाइ एलार्ट खालामना होदों। सिपुजि केम्पनि खाथिसिम फैदोंमोन होनना बुंदों चाइनिज आर्मिफोरा। ओमफ्राय दा आर्मिफोरा बिसोरखौ आरो फिन हगारहरो। इसे सिगाङाव रायजोआव 830 रां मोनगोन होननानै आसाम सरकारा फोसावदोंमोन। अरुणोदय स्किमनि धनखौ सोर मोनगोन आरो सोर मोननाय नङा आरो माब्लानिफ्राय मोनगोन, बेफोर गासैखौबो हेमन्त बिश्व शर्माया बिधान सभायाव गासैखौबो बुंना होयो। आरो सोर मोनगोन बे रांखौ? जायफोरा रेशन कार्ड गैया अब्लाबो मोनगोन बे रांखौ। जायफोरनि नखराव बोसोरसेयाव 2 लाख रां खामायो अब्लाबो मोनगोन बे रांखौ। जायफोरा 15 बिगा हा थानाय नखराव बे सुबिदाखौ मोननाय नङा आरो जायफोरनि नखराव ट्रेक्टर, फ्रिज, एसि आरो 4 साखा थानाय गारि, बिसोर मोननाय नङा होननानै बुंदों। जायफोरनि नखराव हिन्जाव मानसि गैया बिसोरबो मोननाय नङा होनना बुंदों बे स्किमखौ। लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसिनो थाबैनो मोनो आरो फल' खालामनोबो दाबाव। गोजोन्थों लोगोफोर।